तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा, लोगोसे कुमिरिकाता गुदि बर' थुनलाइ आफादजों आरो कुमिरिकाता दख'रा दुला फरायसा आफादनि जा 25थि बोसोरसालिया जथुम्मा, बे मोनथाम आफादजों लोगो नांनानै फाख्रिबारि लथिबारि बे गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। मैया जोंनि थान्दै आफादबो जानानै थांबाय। बे थान्दै आफादाव बर' थुनलाइ आफादनि बायदिसिना आयदाखौ लानानै जोङो रुजु रुमै सावरायनाय जादों आरो लोगोसे बे थान्दै आफादनि गेजेरजोंनो जोंनि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा थाखानाय बायदि बायदि हाबाफारिजों लोगोसे जोङो थुनलाइ महरै बे भबेन नार्जि थुनलाइयारि बान्थाखौबो बोसोरफ्रोमबो होनाय जादों। देग्लाय जोबोर गोजोननायनि बाथ्रा जे बे भबेन नार्जि थुनलाइयारि बान्थाखौ जोंनि तामुलपुर ओनसोलनिनो सिराखुन्दिनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सिराखुन्दिनि गागि लिरगिरि मानिनां बिथां रमाकान्त बसुमतारिया मोननो हादों। आरो बे बान्थानि लोगोसेजों जोङो जिल्ला आफादनिफ्राय बिथांनो 10,000 बाबो अनसुंथाइ एबा बान्था होनाय जागोन आरो लोगोसे बिथांखौ बरायनाय जागोन। लोगोसे बुंबावनो हायोदि जिहेथु बे जोंनि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु 20थि जथुम्माया मोनसे टार्मिनेटिं सेसन, बे टार्मिनेटिं सेसनाव जे गोदान आफाद दानाय जादों। बे गोदान आफाद दानायनि आफादगिरि हिसाबै जोंहा बापुराम बर'खौ थान्दै आफादा सायख'नाय जादों आरो नेहाथारिनि बेलायाव जोंहा सिगांनि जानाखि बर' तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थाखानाय जानाखि नेहाथारि बिथां बरमन सरगियारिखौ नेहाथारि बिबानाव दानानै आरो बेबादिनो जोङो बर' थुनलाइ आफादनि जिथु संबिजिर लेखा जानाखि आफादगिरि आरो नेहाथारिखौ सायख'नायनि लोगो लोगो बिनि जानाखि जिल्लानि गुबुन गुबुन दालाय आफादफोर दङ, बेफोरखौबो जोङो थान्दै आफादनि गेजेरजों रुजु रुमै सावरायनानै जों दानो हादों। बे जोबोद मोजांनि बाथ्रा। दिनै जानाखि डिसेम्बर दाननि 28 सान, बे सानाव जोङो जिल्ला आफादा दिनै गेवलां मेलखौ खुंनाय जादों आरो बे गेवलां मेलाव जोङो आलासि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि बिथां मानिनां कामेस्वर बर'खौ आरो बे आफादजों लोब्बा थानानै कुमिरिकाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुंफाफादों। ओंखायनो बिथांमोननिफ्राय बर' फरायसा आफादनिफ्राय बयनिबो मदद हेफाजाब लानानै बे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारिखौ थि बुंथिगिरि हिसाबै लिंनाय जादों। आसा खालामो जाहाथे दिनैनि बे गेवलां मेला आलो गोजोनै बयनिबो हेफाजाब मददजों जोङो खुंनो हागोन। आरो लोगोसे आङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोदान आफाद मोननाय बिबानगिरि बिथांमोना जाहाथे साबसिन हामसिन बे फैबाय थानाय बोसोरथाम मावसमखौ मावलांनो हागोन, बेखौ आं मिजिंथिनाय जादों।